रौमारी इउपिपिएलनि गुदि मावख'आव खुंफुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों रौमारी भिसिडिसिनि सिङाव थानाय गामिफोरनि मुलाम्फागिरिफोरनो दिनै इउपिपिएलनि आफादगिरि लोगोसे बारग' एमसिएलए रोनगोरा नार्जारिया थिं आरो सिलाइ मेसिनफोरखौ राननानै होयो। हाबाफारियाव बाहागो लानानै रोनगोरा नार्जारिया बुङो दि बिसायख'थियाव खोथा होनाय बायदिनो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 रां होनायनि खामानिया सोलिबाय थादों आरो हा गैजायैफोरनोबो हा होनायनि थाखायबो लाहार फाहार खालामगासिनो दङ। ओरैहाय गसाइगाव आरो तामुलपुराव उफ्रा बिसायख'थिनि थाखाय थाबैनो बिजाथिखौ फोसावगोन आरो बे बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआ देरहागोनखौ रोखायै फोरमायो। रौमारी भिसिडिसिनि सिङाव थानाय जोंनि माखासे सुबुंफोरनो दिनैहाय सिलाइ मेसिन आरो टिन राननानै होनाय जादों। सिलाइ मेसिन खौ जायफोरा सिलाइ मेसिनजों सोमोन्दो गोनां, सिलाइ मेसिननि गेजेरजों जि सुनानै जाहाथे थांनानै थानाय राहाखौ लानो हायो बेखौ नोजोर होनानै जों सिलाइ मेसिनखौ होनाय जादों। आरो टिना जाबाय मा जायफोर दुखिया न'खर माने थिं गैया न'आव बेफोरनो जोङो टिंखौ होनानै न'खौ जाहाथे मोजां लुनो हायो बेखौ नायनानै जोङो टिनखौ राननानै होनाय जादों। बे पिएनआरडि डिपार्टमेन्टनिफ्राय फैदों आरो बेबायदिनो जों WPTनिफ्राय फैगोन। गोबां डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनि गोनांथिखौ नायनानै जोंनि नोगोरारिफोरनि जे गोनांथिखौ नायनानै बेफोरबायदि अनसुंथाइखौ जोङो बिटिआर सरकारा होनो नाजादों आरो दिनै जोङो आरम्भ खालामबाय, बे जागायबाय। जोंनियाव दा भिसिडिसि नैबे मा होनो रौमारियाव टिना गासैहाय जोङो 48 न'खरनो जों होदों आरो सिलाइ मेसिना गासैहाय 18 माने पार्टिनि जों होदों। सोरबा सेल्फ हेल्प ग्रुप दङ, सोरबा बेक्तिगत भाबै दङ जायफ्रा माने सिलाइ मेसिनखौ बाहायनानै थांनानै थानाय लामा लानो हायो बेबायदि सुबुंनो जोङो होनाय जादों। सार बिसायख'थि समाव 75,000 करि सेल्फ हेल्प ग्रुपनो होनो होनना खोथा बे बाथ्राया नंगौ। जोङो बिसायख'थि समावहाय सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 रां अनसुंथाइ होनायनि बाथ्राखौ जों फोसावदों आरो बेखौ लानानै मोनसे प्लेनिंबो सोलिगासिनो दङ आरो बेखौ जोङो मावफुंगोन। खारन जों जेखौ खोथा होनदों बेखौ जों मावफुंनाया जोंनि कर्तब्य। जोङो खोथा होदोंमोन जे बिटिआर ओनसोलनि हा गैजायै मानसिफोरनो हा होनायनि बाथ्रा, अलरेडि जों हा होनायनि बेबस्थाखौ जों खालामबाय। दा सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ जौगाहोनाया जोंनि थांखि। गतिके जोङो सरकारनि आसनिनि गेजेरजोंनो जोङो बिटिआर सरकारनि गेजेरजों सेल्फ हेल्प ग्रुपफोरनोबो अनसुंथाइ होनानै जौगाहोनायनि हाबाफारिखौबो जों आखायाव लागासिनो दङ आरो जि 75,000 जों होनायनि बाथ्रा बुंदों बेखौ जोङो लासै लासै होलांनायनि जोङो दा हाबाफारि लागासिनो दङ। सार बाइ इलेक्सन फैगासिनो गसाइगाव आरो तामुलपुराव इउपिपिएलनिफ्राय केन्डिडेट होनाय जागोन। तामुलपुर आरो गसाइगाव बेवहाय उफुरा मोनसे बिसायख'थि जानो थांगासिनो दङ। बेवहाय इउपिपिएल हान्जाया बाहागो लागोन आरो जोङो गोख्रोङैनो बुंनो हायो बे मोननैबो समस्तियाव जों देरहासार जागोन आरो फैबाय थानाय समाव खामानि मावनो थाखाय रायजो राजाफ्रा इउपिपिएलनि बिजाथिखौ मोननो थाङो।